बे समाव मोनसे गिख्रंथाव खौरां बिरबाय थानाय गंसे उरांआव हरखाब गिख्रंथावै अर नांदों। नेपालनि काठमांडूनिफ्राय दुबाई फारसे थांबाय थानाय गंसे उरांआव मिथिस्लाब मोनै गिख्रंथाव अर नांदों। अर नांनायखौ मिथिनानै दावबायारिफ्रा गोबां हालाय हाफाय। जों मिन्थिगौ दि बावैसो सिगां नेपालाव उरांनि गिख्रंथाव जाब्रबथायजों गोबां सुबुंनि जिउ गोमानाय जाथाय जानानै थांबाय। बेबायदिनो फिन आरोबाव दिनैनि समावबो उरांनि गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानायखौ खौरां मोन्दों। काठमांडूनिफ्राय दुबाई फारसे थांबाय थानाय गंसे उरांआव हरखाब मिथिस्लाब मोनै गिख्रंथाव अर नांदों। बे उरांआव गासै 150 दावबायारिफोर दंमोन। खाफाल गोनां बादियै दावबायारिफ्रा रावबो जेबो खहा जायाखिसै। मिथिनाय बादिब्ला उरांआ बिरजेननाय समाव गाहामैनो दंमोन, नाथाय गोजौआव बिरबायनाय समाव हरखाब उरांनि मोनसे इन्जिनाव गिख्रंथाव अर नाङो। सिविल एभिएशन अथरिटी अफ नेपालनि फोरमायनाय बादिब्ला गिख्रंथाव जाथाय जादोंब्लाबो उरांखौ गावनि थांखिसिम गाहामैनो बाग्लायहोनो हायो। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।